बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 10 सेप्तेम्बर अदेबानि शुक्रबार दिनैनि सानखालि टंलानि गोबां फरायसा आफादफोर जेरै आसु, एबसु, आख्रासु, आरसु, असम जातीयतावादी युव छात्र परिषद, आसा, टंला इरिगेशन थिखादार आफाद आरो गोबां मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे टंलानि थागिबि रायजो राजा आरो गोबां गुबुन गुबुन बायदि आफादफोरा दिनै टंला साब डिभिजनेल इरिगेशन बिफानखौ खोमोरनानै गुबुन मुं लिरनो नागिरनायनि बेरेखायै सोरखारनि सायाव खुद्रिसारनाय दिन्थिदों। मख'नो नांगोनदि टंला साब डिभिजनेल इरिगेशन मावख'खौ खोमोरनानै पानेरि कलाइगाव साब डिभिजनेल केनेल 1 मावख' खालामनायनि बेरेखायै गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। गुबुन खौराङाव फैदो। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय बगाजुलिनि खोदोमगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। मोनथिनो मोननायाव थांनाय हरनि समाव मा 30-40सो मैदेरनि फालोआ खोदोमगुरि गामिनि आबादथिलियाव फैनानै न'थाम न'ब्रैनि 20 बिगासो हानि माइखौ जासे जानानै गाग्लिनानै गालांदों होनना खौरां मोननो हादों। बिनि अनगायैबो मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला गोबां न'खरनि बारि बागानाव हाबनानै गय आरो बायदिसिना दंफांफोरखौ सिफायनानै सिलिंखार खालामना गालांदों। बेनिखायनो बे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला भारत-भुटान सिमनानि सेराव रायजो जानाय बगाजुलि ओनसोलाव रायजो जानाय सरासनस्रा रायजोफोरा गाहायै लोंनाय दैनि जेंना, हान्था मेलानि जेंना आरो मैदेरनि उदखारनि जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो होननानै फोरमायथियो। बेनिखायनो आथिखालनि सोरखारनिसिम बेफोरबायदि जेंनाखौ फोजोबस्रांनायनि राहा होनो थाखाय खावलायदों बे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। चिरां जिल्लायाव कभिड-19 नि प्रट'कलखौ मानिनानै सोलिनो गलादारफोरनिसिम जिल्ला खुंथायनि गोख्रों बिथोन। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो जिल्लानि DMA मासिगिरिया मैया जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गलादारफोरनि थाखाय मोनसे गोख्रों बिथोनलाइ फोसावदों। जेराव जिल्लानि खुंथाया फोसावनाय बिथोन बायदियै आबुङै एबा सेथि आरो नैथि कभिड भेक्सिननि ड'ज लानाय गलादारफोरासो चिरां जिल्लायाव गावबा गावनि गलाफोरखौ थिखानाय समनि गेजेराव खुलिनो हागोन आरो साफ्रोमबो गला बिगोमाफोरा बायगिरिफोरनिफ्राय खमैबो 6 फुट जानथायनि समाजारि जानथायखौ लाखिनांगोन आरो साफ्रोमबो गलादारफोरा गावबा गावनि गलाफोराव सेनिटाइजार आरो हेन्डवाश दोननांगोन। आरोबाव फैबावदो। दिनै गणेश चतुर्थी फुजा सान। दिनैनि सानाव बे फुजाखौ हादरनाङैनो फालिदों। बेजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो फालिनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दिनै गणेश चतुर्थी फुजा सानाव BTSनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांखौबो फालिनाय नुनो मोन्दों। बिथांजों लोगोसे क'क्राझार सहरनि जेडि र'डआव गणेश बाबानि मुर्ति फसंनानै सिबियारिफोरा गोबां सिबिनायखौ नुनो मोनबावदों। रायखांनो नांगोनदि बे फुजाया हिन्दु धोरोमारिफोरनि बोथोरारि गिबिसिन फुजा आरो बे फुजाखौ रायजोआव गोजोन खौसेथि आरो जौगासारनाय लोगोसे गावबा गावनि जिउआव खैफोद आफोदा दाफैथों बिनि थाखाय हिन्दु धोरोमनि सिबियारिफोरा बे फुजाखौ होनाय जायो। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।